गिबियावनो बयखौबो बरायबाय क्लास 10 नि मेथ्सनि सोंनाय बिदां 3.4 नि नाम्बार 1 नि 3 खौ आं दिनै सल्व खालामनो हागोन। नाम्बार 1 आरो नाम्बार 2 आं अलरेडि सल्व खालामनानै होखांबाय। नायनोब्ला बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होनाय दं, बेयाव थांनानै नाय। आरो चैप्टार 8 निफ्रायबो सोंनाय बिदां 8.1 आव जेसेबां कुएसन्स दंमोन बे गासैखौ आं सल्व खालामनानै होजोबखांबाय। नायनोब्ला नोंसोर नैबे खनानि लिंकआव थांनानै नायनो हागोन। दा बे भिडिअखौ नोंसोर नायलांबाय थानायनि सिगां आं नोंथांमोनखौ मोनसे खोथा खावलायनो सानो। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम मोजां नाय आरो जोबजासिम मोजां नायब्लासो मोजां बुजिगोन, नङाबा मोजां बुजिनाय नङा। आरो नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायबाय थायोब्ला आं आसा खालामो नोंथांमोना टिउसन लानो गोनांथि जानाय नङा। ओंखायनो नोंथांमोना भिडिअखौ मोजां गोसो होनानै जोबजासिम नायलां आरो नांगौ जानाय मानसिफोरनो शेयार खालामना हो। आरो बे भिडिअआ बर' फरायसा साफ्रोमबोनि थाखाय, जाहाथे बे इंलिश मिडियामाव फरायनायानो जा बा बर' मिडियामाव फरायनायानो जा, आं मोनफ्रोमनिबो माबाखौ नायनानै, मिडियामखौ नायनानै बे भिडिअखौ बानायनाय जादों। ओंखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ गोनांथार होनना सानदोंब्ला बे भिडिअखौ लाइक खालामनोबो दाबाव। होमबा नायलां सोंनाय बिदां 3.4 नि नाम्बार 3 खौ बोरै सल्व खालामनांगौ। होमबा मा सोंदों, गाहायनि हांखोआरि समानथाय जराखौ खोमोरनाय आदब आरो फज'स्लायनाय आदबजों मावफुं। जोङो खोमोरनायजों नङाब्ला फज'स्लायनायजों बे मोननैजों दिहुननांगौनो। नाथाय आं अलरेडि फज'स्लायनाय आदबजों नोंसोरखौ एक्सारसाइज सोंनाय बिदां 3.3 आव फोरोंखांखाबाय। ओंखायनो आं फज'स्लायनाय आदबखौ फोरोंला। आरो नोंसोर फज'स्लायनाय आदबजों माबोरै मावफुंनाय दिहुननांगौ बेखौ नुवाखैब्ला बेखौबो आङो बे भिडिअनि डिसक्रिप्शननि गाहायाव लिंक होना दोनदों, नङाब्ला नैबे खनानि लिंकआव थांनानै नोङो नायहैनो हागोन। होमबा खोमोरनाय आदबजों माबोरै मावफुंनाय दिहुननांगौ आं बेखौ दिनै नोंसोरनो खिन्थागोन। इंलिश मिडियामनि कुइसन्सखौ जों नायनि। सल्व द फलोइंग पेयर अफ लिनियर इक्वेशंस बाय द एलिमिनेशन मेथड एंड द सबस्टिट्यूशन मेथड। सबस्टिट्यूशन मेथड्सखौ आं अलरेडि कभार खालामबाय एक्सारसाइज 3.3 आव, ओंखायनो आं बेखौ लाला। दायो एलिमिनेशन मेथडजों आं सल्व खालामगोन। अके, स' फार्स्ट अफ अल नोंसोर मा खालाम, गिभेन इक्वेशन्स आर होनानै लिरनानै लाग्रो जे मा मा होनाय दंमोन। अके, गिभेन इक्वेशन्स आर मा मा होनाय दं बेखौ गिबियावनो लिरना लाबाय। दानिया नोङो मा खालाम, मोनसे खामानि माव, बेवहाय नैबेखौ ओरै खालामना ला, होमबा नोंहा साबसिन जागोन। बे माइनासफोरखौ बिथिं लांबा मा जागोन, बे प्लास 4 जागोन ना। बेनिफ्राय बेखौ समानथाय 1 हो, बेखौ इक्वेशन नाम्बार 1 हो। बे माइनासफोरमोनथ' ओइथिं लांबा प्लास जाबाय बियो। बेनिफ्राय बेखौबो जोङो नैबेबायदि खालामनि, बेबायदि स्टेन्डार्ड फर्माव लाबोनि जोङो, माने बे महराव लाबोनि। होमबा मा जागोन बियो 9x। बा 2y खौ बिथिं लाबोदो, होमबा मा जागोन -2y। बिथिं मालाबा थाबाय 7ल' थाबाय, माने 7 खौल' दोनबाय बिथिं। अनलि नाम्बारखौल' दोनबाय जों। x आरो y खौ जों समानसिननि बिथिं लाबोजोब्बाय। बेखौ नाम्बार 2 होना लादो, इक्वेशन नाम्बार 2 होना लाबाय जों बेखौ। दानिया सेकेन्ड स्टेप। सेकेन्ड स्टेपाव मा खालामनांगौ, नों x नि नङाब्ला y नि थाफादेरखौ क'एफिशिएन्टखौ समान समान खालामनांगौ। नों x आरो y नि क'एफिशिएन्टखौ समान खालामनायाव x नि क'एफिशिएन्टखौ बा y नि क'एफिशिएन्टखौ नोजोर हो। आं x खौ समान खालामसै, होमबा नोंसोर y खौबो समान खालामनो हायो गोसोबा। आं x खौ समान खालामसै, होमबा आं x नि क'एफिशिएन्टखौ नायग्रोनोसै। x नि क'एफिशिएन्टआव नायबाय, बिनि क'एफिशिएन्टआ, बिनि थाफादेरा 3, बिनिया बेसेबां 9। होमबा 3 खौ 9 खालामनो हागोन ना नैबेबायदि? हायो, अबभियासलि हायो। बेजों 3 जों मा सानजाबनांगोन, मा माल्टिप्लाइ खालामनांगोन, 3 माल्टिप्लाइ खालामनांगोन। होमबा आं बेखौ 9 खालामनोबा बेजों 3 माल्टिप्लाइ खालामनांगोन नालाय, होमबा बेजों 3 माल्टिप्लाइ खालामोबा बेजोंबो गासैजोंबो आङो 3 3 3 सानजाबनांगोन। ओंखायनो आं मा लिरनोसै, नैबे बाथ्राखौ लिरनोसै, समानथाय 1 जों 3 सानजाबनानै मोनो। अके, स' इंलिश मिडियामना लिरबानो जाबाय, माल्टिप्लाइंग 3 बाय इक्वेशन नाम्बार 1 वी गेट, बा बेजों 3 माल्टिप्लाइ खालामबा बेसे मोनगोन, 3 × 3 9x, 3 × 5 15y, 3 × 4 12। बेखौ नाम्बार 3 समानथाय होना लादो। दानिया नों मा खालामदो, नाम्बार 3 जों नाम्बार 2 जोंथ' नोंहा x नि थाफादेरा, x नि क'एफिशिएन्टआ समान जाबाय नालाय, नोङो 3 निफ्राय 2 खौ माइनास खालाम, नङाब्ला 2 निफ्राय 3 खौ माइनास खालाम। आरो माला माइनास खालामनांगौ, जेब्ला सिना एखे जायो। नाय बेबो प्लास नङा होमबा, एखेबा मा खालामनांगौ, माइनास खालामनांगौ। अके, होमबा आं माइनास खालामसै नाम्बार 3 निफ्राय नाम्बार 2 खौ, बा नाम्बार 2 निफ्राय नाम्बार 3 खौ। बेनि थाखाय नों नैबेखौ लिरदो। दानिया so you write now 3 - 2 implies 3 - 2 माने नैबे समानथाय 3 निफ्राय 2 खौ माइनास खालामबाय। होमबा माइनास जेब्ला खालामो मा जायो, समानसिननि माने इकुवेल साइननि लेफ्ट हेन्ड साइडथिंनिया लेफ्ट हेन्ड साइडथिं माइनास जागोन, आगसिथिंना आगसिथिं माइनास जागोन, बिथिंना माइनास जागोन। होमबा 9x - 15y माइनास
ब्रेकेटाव होबानो जाबाय माइनास खालामबा नैबेखौ माइनास खालामसै 9x माइनास 2y इकुवेला इकुवेल होमबा 12 निफ्राय सोरजों माइनास जागोन 12 माइनास 7 स' जों माइनास खालामनानै बेबायदि महराव मोनबाय दानिया नों मा खालामदो बे ब्रेकेटखौ बोखारना ला होमबा मा जागोन नोंहा बे प्लासजों बे माइनासजों माइनास 9x बे माइनासजों माइनास मा जायो प्लास होमबा प्लास 2y मोनबाय बिनिफ्राय बेखौ माइनास खालामबा जोंहा बेसे जागोन 5 जागोन ओके होमबा दानिया नोंहा मा प्लास 9x माइनास 9x दानजाबाय बियो मोनसेया प्लास मोनसेया माइनास नालाय होमबा मा थागो माइनास 15y प्लास 2y मोनसेया माइनास मोनसेया प्लास मा जायो माइनास जालायलायगोन ना माइनास जाबा बेसे मोनगोन जोङो 13y मोनगोन ओके 15y निफ्राय 2y गारोब्ला जोंहा मोनबेसे y थाबावगोन 13y थाबावगोन होमब्ला आङो जुदि y खौल' लाखिब्ला मा जागोन y खौल' लाखियोब्ला बे 13आ बिथिं डिवाइड जाहैगोन रानग्रा जाहैगोन रानग्रा जेब्ला जाहैयो माइनास 13आ प्लास जाहैनाय नङा दै रानग्रा जाहैयोब्ला मालाबाबो साइनआ सोलाया जुदि प्लास जाना दंमोनबासो बिथिं साइनआ सोलायगोन माइनास जाना दंब्लासो जेरैहाय नाय बावहाय बे माइनास 4 मोन ना बे माइनास 4 मोन नङा होमबा बे बिथिं बारबा मा जायो प्लास जायो नङा होमबा बेथ' रानग्रा जाहैयाखैना रानग्रा जाहैयाखै दै बे प्लास 2y मोन ना बे बिथिं लांबा मा जादों माइनास 2y जादों बेथ' रानग्रा जाहैयाखैना डिभिजर जाहैयाखै डिभिजर जाहैयोब्ला मालाबाबो साइनआ सोलाया गोसोआव लाखि होमबा जों y नि मानखौ बेसे मोनखो माइनास 5/13 मोनबाय दानिया नों बे y नि मानखौ मोनबाय बे y नि मानखौ नों जायखिजाया समान्थायाव फज'दो माने नों 1 आव फज'यो ना 2 आव फज'यो ना 3 आव फज'यो जिखुनु जाया मोनसे जायगायाव फज'दो आं 1 आव फज'नोसै ओंखायनो बिनि थाखाय लिरबानो जाबाय y नि बे मानखौ समान्थाय 1 आव फज'नानै okay putting this value of y in equation number 1 नों जेरावखि जाया फज'नो हागोन होमबा समान्थाय 1 आ मामोन नै समान्थाय 1 आ 3x minus 5y equal to 4 मोन दे 3x minus 5y equal to 4 मोन बावहाय y नि जायगायाव नै बेखौ फज'दो 5/-13 5/-13 equal to 4 होमबा नोंसोरथ' बयबो मिथिखायो बेयो 5 जों 5 सानजाब जागोन दे बेजों दानलायनो हाया नालाय ब्रेकेट बोखारनाय लोगो लोगो 5 जों 5 माल्टिप्लाइ जाबा 25 जाबाय गाहायाव मा दङ -13 दङ गोसोआव लाखि दै सानजाबनाया गोजौजों गोजौनि गाहायजों गाहायनि सानजाबो 5 आ गोजौआव दं होनना सानना लाजायो मानो होनबा बिनि गाहायाव मा दङ 1 दङ अके होमबा बे माइनासजों बे माइनास मा जागोन प्लास जागोन 25/13 मोनबाय नोङो इकुवेल टु बिथिं बेसेबां दङ 4 दङ दानिया नों मा खालाम x नि मान दिहुननांगौ नालाय बेखौ बिथिं लांदो होमबा मा जागोन बियो प्लास मोन ना माइनास 25/13 जाफैबाय स' x नि मानखौ नों दिहुननोब्ला बेनिफ्राय बेखौ माइनास खालामग्रोनांगोन बेनिफ्राय बेखौथ' नों डाइरेक्ट माइनास खालामनो हाया एलसिएम लादो एलसिएमा बेसे जागोन 13 जागोन दुसासेया 13 जागोन दे मानो होनबा गाहायाव 13 ल' दङ गाहायाव जुदि मोनसेल' नाम्बार दंबा बेनो एलसिएम जायो माने दुसासा जायो बा बेहाथ' गाहायाव मा दङ 1 जुदि गाहायाव 1 दंब्ला 4 जों 13 जों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामदो 4 जों 13 जों डाइरेक्ट माल्टिप्लाइ खालामबा जों मा मोनगोन 52 मोनगोन जोङो अके माइनासआ माइनास बेना गाहायाव मा दं 13 दङ 13 जों 13 डिवाइड खालामदो दानिया 13 जों 13 डिवाइड खालामबाथ' नोंहा 1 मोनो ना होमबा बे 1 जों गोजौनिजों माल्टिप्लाइ खालाम सानजाब 25 खौनो मोनबाय नोङो होमबा बेनिफ्राय बेखौ माइनास खालामसै जोङो होनबा बेनिफ्राय 17/13 मोनबाय दे जोङो सरि बियो 27 जागोन होमबा x नि मान दिहुननांगौ नोंहा x नि मान दिहुनबा मा जागोन मिथिगौ ना नैबे 3 आ बिथिं बे 3 जों x जों माल्टिप्लाइ जाना दं माने 3 * x जाना दङ होमबा माल्टिप्लाइ जाना थानायखौ समानसिन बारोबा रानग्रा जायो 13 आ अलरेडि रानग्राखा होमबा 3 आबो 13 जों रानग्रा जाहैसिगोन माल्टिप्लाइ जानानै माने बेबायदि जाहैसिगोन दै 3 आ बिथिं थांबा रानग्रा जाहैगोन आरो बे सोरजों सानजाब जाहैगोन 3 जों अके होमबा नायदो नोङो बेजों बेखौ डिवाइड खालामबा बेसे मोनो 9 होमबा नोंहा बेसे मोनखो 9/13 जों बेखौ आरोबाव स्मलार खालामनो हाला फिसासिनाव लांनो हाला एन्सारा नोंहा बेनो जासिगोन अके स' नों लास्टआव लिरबानो जाबाय देयरफर दिहुननो गोनां मावफुंथाया x इकुवेल टु रिक्वायर्ड सलुसनार आरो y आ बेसे मोन्दोंमोन जोङो y खौ जोङो 5/-13 मोन्दोंमोन स' बेखिनियानो आरो एन्सारा स' भिडिअखौ नायनानै माबायदि मोन्दों जुदि भिडिअखौ नायनानै खनसेयाव बुजियाखैब्ला गले गले बोना नायफिनबानो जाबाय गले गले नायफिनबानो नोंसोर बुजिगोन जुदि नायफिनाब्ला खिन्थु बुजिनाय नङा
ओंखायनो आं नोंसोरखौ एसे धैर्य हमनानै नायनो थाखाय खावलायो। स' जायखिजाया बे भिडिअखौ नायनो थाखाय नोंथांमोनसिम रोजा रोजा साबायखर थाबाय। उननि भिडिअआव आं नोंसोरमोननो आरो बेबायदिनो भिडिअ लाबोगोन। बेनि थाखाय जुदि नोंथाङा चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय जोबोद जोबोद साबायखर। गोजोन्थों।